এই বাঙালি বাহিনীরাই আগামী দিন বাঙালিকে বাঁচাবার পথ সুগম করে দেবে। खुलुमका जत तिफ्रा हासनानि खापांनि ताखुक तै बुकुक सरंनो तिनि नरक बाय किसिसा कक सेर लायनाय तिनिनि अ कक सेर लायमुं मेन मुर्दा हायकेबा टपिक ओंखा नरक साल किसिसा सिगां राजा खर आवलिव कायसा वानजै बसंरंनि আমরা বাঙালি দা হিনজাকা হায়কেবা ৫ বছরনি বলং বরক দা নি হিনজাকা কাইসা বরক সংগঠন খাयै বরক সংসালাইমানি নরক নুগৈ মানখনা आंनि उखलग पोसाक देरेस सुमजाक गोबां मा बासालायजाक हिनके अबनो काइसा बेलायखेना वानामा सिंसा तामनि हिनके जों साइमानो सिनि तिफ्रा सारक अ हासाकाओ जों 70-75 बছर आमसुक तंगै फायमानि जों सिनि अ मानथायरकनो जों ताबुकबो जों क्लियार खाय जों बुइनि बसंनि बररक बाय बे बुइनि बसंनि कतर कतर बररक बाय जों सानैबो जों रिजागियाङै दङ जों सातक जागै दङ जों ततारा सेबजागै दङ जों बहग लाथाबाय कासगिया फानो जों बुखुकबाय फातार हातनि फायनाय बसंरकबाय दिनै बहग मेरजागै दंलायमानि कासग जागै दंलायमानि सातक जागै दंलायमानि आबो जत तिफ्रा सारंनि बोखावनो मुइतु तंना तै जत तिफ्रा सारंनो अकग्रनो तैयै सावै मानमायना हायफानो सिनि तिफ्रा सारक अमाहाय जरा माने तंफानो अमाहाय जरावो जों साक नांगिया खायजाक तंफानो सातक जागै तंफानो याबा कखे अमसे सिनि तिफ्रा सारक ताबुफानो जों कक बाक्सा खोरै बाक्सा यांगो थांगौ बाक्सा यांगो फायो बाक्साबा साका कावो बाक्साबा तलाव थांगौ दिनै सिनि तिफ्रा सारक अमाहाय अरय परय इंलायै बिनिबो कक खोनालाया आंनिबो कक खोनाया आंबो बिनि कक खोनाया अबाहाय इंलाय दङ खाबानि ताहते उस याबा दिनै फातार हानि फायनाय खांराय बसं रखे दिनै सालखिसे सिगां बरक राजा खरनि आवलिबो नायदि बरक कायसा संगठन ताबुक सोनाबै संसालाय दंमानि बरकनि खांराय बसंनो तामखे अ तिफ्रा राज्यओ बरकनि तामनाय बरकनि संगठन तै बरकनि खांराय बसंनो तामखे बरक रागै कुसुखाय तैबो क्लाङै मानानि हिनै बरक तिनि संगठन खालायै तिनि पोसाक देरेस सुमलायै तिनि अमाहाय तिनि संसालाय दङ ताहते बुक्स याबा तिनि जों वासुगै नायखेंखे सिनि तिफ्रा सारंनि बिसिंग मुंसासों कक खोनालायमानि खोरै रागलायमाबो खोरै तामहंखे सिनि तिफ्रा सारक जों बन बन जलि लायनानि तै बन बन हुमकि दुमखि लायनानि तै बन बन सेजावै तामहंखे मन्त्र सन्त्र रकबाय नष्ट खालायनानि अमसिमिसे सिनि तिफ्रा सारं थानिबो याबा खापांनि ताखुकतै बुकसं नरक वानसुगै नायदि फातार हानि फायनाय रक खांराय बसंनि बररक ताबुक बरक जाहाथे बंनि बसंनो रक्षा खालायमानानि तैबो कतर खालायमानि बरक तिनि अमाहाय चेतना बरक अमाहाय नाहालाय दङ आउन बागैनो
आं दिनै सानानि मुसुंखौ हास्तायनि जत तिब्रासा आंनि दफानि दाखुक तै बुकुक सौरंनो जों वासुना दरकार दङ जों दिनै सायमाना दरकार दङ जों दिनै थानसां लायनानै बेलायनो इम्पर्टेन्ट जों कक होना लायनानै बेलायनो इम्पर्टेन्ट जों दिनै साकनो सिमी तरजाक लायावै साकनो सिमी जों कतर हिलायावै जों जत सिनी तिब्रासा दाखुक तै बुकुक सौरंनो जों ताबुक दै दुलै चाबै कक बाक्सा खलायै जों तंनानै हायकेबा अमहाय डिसिसनो संसावै तै क्राक खायनानि बागै जों अमहाय चेतना बोखावो नानानि दरकार दंगौ नरक खोनागोना भिडिअनि फुला 2-3 मिनिट को तामनि साका बांगाली रंनो रक्षा खायनानि बागै तेबो कतर खायनानि बागै बरंनि बसंनो तेबो रागनानि बागै दिनै अमहाय बांगाली रंनि बिसिंगो संगठन खलायजाक खा नै नरक भिडिअनि 1 सेकेन्ड 2 सेकेन्डनि बिसिंगो नरक नायमांखना खाबानो ताहुकताय बुसो फियाबा जोंखाय दिनै पार्टिनो सिमी तरजाक लायै रांनो सिमी जों तरजाक लायै दिनै रांनि लामाव सिमी मांनो दिनै खासिलाय दंलायो ताहुकताय बुसो आबोनि बागैनो जों जदिनो जोंनि तिब्रासा रक जोंनि अ दफा रक जों खासिया हेंके जों काहामके वासुक लाया हेंके जों काहामके जों याप्रि सेवै जोंनि दफानि बिसिंगो जों कक बाक्सा कक थानसा ओंगै मानिया हेंके एबा दिनै अ फातार हानि फायनाय बसं रक बायनो जों मासा मासाखाय जों लाथाबाय एरजांनाय एबा जों लायथांनाय सालगो जों खोनाका इलिगेल माइग्रेन रंनो रुख्लायनानै एबा जदिनो जों जोंनि बिसिंगो जों थानसा खोरै कक बाक्सा खोरै हिंके एबा उल्टा जों सितैसा अ फातार हानि फायनाय रक बाय जों रोख्लायजागनाय अब काहामकेनो जों सायमानो तामनि बागै जों रोख्लायजागनाय जों अ हाउस अ हानि मालिक जों अ हानि बसं फेबा नों अमाहाय वासुगै दंमानो फेबा जदिनो निनि नुखुंनो नों काहामके राखे संसावै नारगमाया हिंके आनुखुं ब सालसाया सालसा बाय थांनाय सालसाया सालसा केरें मुरुङै थांनाय अमाहायनो दिनै दफानि बिसिंगो जोंनि तिब्रासा रंनि बिसिंगो जदिनो नुखुंहाय खम खमखाय रागलाय माया हिंके आ नुखुंगो जों कक बाक्सा ओङै माया हिंके आ नुखुंगो जों थानसा ओङै माया हिंके एबा आपाने ताहुकताय बुसं बांगाली संगठन करितेसि इनि नरक खोनागोना आगरतलाव अमरक बायनो जों सालसाया सालसा जों रोख्लायजांनाय तामनि हिंके निनि बिसिंगो आनि बिसिंगो तिब्रासा रंनि बिसिंगो एकता खोरै इउनिटि खोरै कक बाक्सा खोरै अमनि बागैनो जों सालसा अ हासाकानि अ हानि मालिक फानंथुं जों रोख्लायजांनानि जरा फाय दंगौ अमनि बागैनो जों दिनै पाति पाति हियावै रांनो दैयै खासिग्लायावै जों ताम हिंके जों सिनि दफानो बाहायके संसावै मानाय बाहायके क्राक खालाय मानाय अमाहाय अकनो दैयै अमाहाय वासुक मनो दैसे जों ताबो पाति खालायफानो राजनीति खालायफानो गोसा कफुर खालायफानो जों अकनो दैयै जों ताबो पलिटिकेल फानंथुं जेखुनु जागा फानंथुं जों अमाहाय दैयै जों सामु खालायनो नांनाय आपानो ताहुकताय बुसं एबा अक सामारकनो बाक्सा बाक्सा बररक जाजाय फानो ओङै मानो बा बाक्सा बाक्सा आलका बसंनि बररक अक रंनो खोनावै नाना रकम ini tini वासुगै दंगाय मानो फियाबा दिनै तिब्रासा दफा रक जों सायमाना नांनाय काहामके जों सिना नांनाय ताबो काहामके सायमाना नांनाय जों सुदु पातिनो सिमित तरजाक लायै दिनै
chini borok tini khasiklai tongo phiaba future uklogo sabo tini omahai agogoi tongkha sabo tini tam khlaina nai tongkha obono tui जों kebo lokhok kwrui kebo obono tui naharmung kwrui tamo khe soi जों manani bagui simise जों kok salayo tei manani bagui simise जों khasiklayo keba tini fatar hani borok tini সংগঠন khaina khlai tongo teibo boni bosokno rak khainani bagui boni bosokno jahate o hani masapano rwkhlai maya khlaina tui borok tini সংগঠন khlai tongo norok nukhona kwbangma ani uklogo basajak amorok nini bagui de kaham khainai phiaba borokni bosokno teibo kwrak khainani bagui borok tini omai tini songchalai tongo phiaba chini tiprasarok hai 70 বছর kaithanga 75 বছর kaithanga phiaba tabukbo mungsa khlaimia ha tabukbo kokhna laimung kwrui tabukbo cinta khalai mung kwrui tabukbo thanchang laimung kwrui tamkhe jani lama ja jani musung tui ja ha omai mangno samung khlaio oboni bagino chini tiprasar tofani bisingo bekha gya buibo chungno kirijagya jesekbano nung social media phai ko koto sadi yaba borok thopsapano chini bosongno kiriya tamnike chini bosongo se sung thancha kwrui krak kwrui masapano khom kwrui hinke bahike alka bosongni borok bahike le borok kirui manaiba bahike kirinai nung angse tini urumuru nung angse tini bulaiti nung angse tini jadu mantro bai tini bothalai tongo yaba bui bothana sinaya nung bai angse tini bothalai tongo tamokhai chini hano जों रखा खाइमानाय chini jatino tamphai जों develop khaimanai manya abon bagino khapani takhoktai buksong belai wanama siksa abo social media o belai kheno mangpili kasawi tongo fatar hani phaine rok abo songkoton khlai tongo borokni bosongno borok krak khainani bagui ei borokni bosongno rokha khainani bagui borok tini omahai songgothon tini songchawi tonglaikha abon bagino chini tiprasarok bo जों tamo khlaimanai ha जों tamo khlaimanai obono tui chetona nana nangnai जों wansuglaina nangnai joto leader kotor tongnai rok ei joto sinai nungnai rok norok bo kaham kai wansugui chini tiprasar dofano bahike rokha khainai ha borok se tini boni bosongno rokha khainani bagui borok amsike chaitolai tongo hangkai जोंबो khlaimano जोंबो chini bosongno rokha khainani bagui जोंबो kaisa lama tui जोंबो wansuglaimano जोंबो khlalaimano abang takut tebukso. Gay omsongnang sinai tinin bagay norong bagay kok tuwi faimani norok pulan simi paithak jara o video no naitoman bagay norok no hai na hai paithako jotono no khabisingni hamjangma tei khulumung yaparo.